खुलुमबाय। स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि। गोदान बोसोर 2026 मायथाइया जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया। गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बयनिबो गोसोआ दुंखांदों। नंगौ, 2026 मायथाइ एबा गोदान बोसोरा जानो थाखाय बारा गोबाव सम गैलिया आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव गोबां सुबुंफोरा रंजा बाजा खालामनो थाखाय गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव थांनानै रंजा बाजा खालामहैयो। गोदान बोसोरखौ बरायनायनि मुङाव रंजा बाजा खालामनो थाखाय गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरखौ बेखेवना होनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौबो बेखेवबाय। नंगौ, भारत भुटान सिमानि फाग्लादिया दैमानि खर'आव थानाय संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनै बेखेवनानै होबाय। बे संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ संख्रि हाजो रोदोम एग्र' टुरिजिम कपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव बेखेवनानै होयो दारांगाजुलि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि फनिन्द्र नार्जारी बिथाङा। संख्रि हाजो पिकनिक स्पटआव दावबायारि रायजो राजा नोंथांमोना गोदान बोसोरखौ बरायनानै पिकनिक जाफैनो आरो दावबायफैनो गोसोब्ला नोंथांमोना बे संख्रि हाजो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव फैनो हासिगोन। लोगोसे दिनैनिफ्राय समायना रमायना तामुलपुरनि फाग्लादिया दैमा खर'आव थानाय संख्रि हाजोआव नोंथांमोना फैनानै पिकनिक जाफैनो हासिगोन। संख्रि हाजो पिकनिक स्पटखौ दिनै जोङो अपेनिं खालामबाय। दिनैनिफ्राय दिनै 18 डिसेम्बर आरो 2025। दिनै जोङो जोंनि मानगोनां दरङाजुलि समस्थिनि जोङो बारग' टिएलसिसि चेयारमेन बिथांनि थ्रुयै जोङो दिनै अपेनिं खालामनानै लाबाय। आरो जायफ्रा दिनैनिफ्राय जोङो जायफ्रा पिकनिक जानो लुबैयो, बिथांमोना फैनो हासिगोन। आरो जों फैनायनि थाखाय गासै जोङो सुबिदानि थाखाय जोङो डेक'रेसनखिनिखौ जों क्लियार खालामबाय, लामा सामाफोरखौ जोङो क्लियार खालामबाय। दा बेखौनो आं गासैखौबो खावलायो जे दिनैनिफ्राय जायफोरा पिकनिक जानो थाखाय फैनो गोसो दंमोन, बिथांमोना जोंनि संख्रि हाजोआव फैनो हासिगोन। बेखिनिखौनो आं रायजो राजाखौ खावलायहरबाय। बेयाव फैबा मा नुगोन? नुनाया बेयाव जोङो हाजो दङ, दै निजोरा दङ आरो बेयाव थानानै मोनसे मोजां मोनसे परिबेकखौ मोननो हायो। आरो दा बेयाव थानानै जोङो मोनसे गावखौनो माने गुबुन जायगायाव थानाय बायदि मोनसे फिलिंस फैयो आरो गोसोआव आरो गोजोननाय मोनो। दा बेयाव फैयोब्ला माने थाब माने थांफिननो गोसो जाया आरो इन्टारेस्टिं जायगा। दुगैनायनि थाखाय जोंहा सुबिदा दङ आरो जोङो लोंनायनि थाखायबो जों दैनि थाखाय माने सुबिदा दङ। गासैबो बिथिङाव नायोब्ला जोङो जायगाया जोबोद समायना आरो खाथियावनो हाजो दङ, हाजो हाला दंजोबो, दाउसिन दाउला नुनो मोनगोन, बेखिनियानो। माजों फैयोब्ला संख्रि हाजोखौ मोनगोन? जोङो डाइरेक्ट रङियाथिं फैयोब्ला जों तामुलपुर मोनगोन। तामुलपुरनिफ्राय डाइरेक्ट भुटान, भुटाननिफ्राय गेटसिम थाङा लाबासिनो ओरै दाननानै पार्किजुलि, पार्किजुलिनिफ्राय जों पाहारपुर, पाहारपुर मोनोब्ला डाइरेक्ट जोङो जायगाखौ मोनफैगोन। आरो ओरै नलबारिथिंबो फैजागोन। नलबारिनिफ्राय डाइरेक्ट नबस्थि, बागानपारा नबस्थिथिं फैनानै जोङो बेखौ मोनफैनो हायो आरो।